आफाद एबा एबसुनि जोनोम सान एबा गायसनथाइ सान 82थि गायसनथाइ सान दा बेनिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गायसनगिरि आफादगिरि बानेस्वर बसुमतारी आरो गायसनगिरि गाहाय नेहाथारि खनकेसर नार्जारी सार बिथांमोननिसिम आंनि खुलुमनाय सिबिनायखौ गिबियाव जासिग्रोबाय आरो गासै रायजो राजानिसिम बर' हारिनि जेसेबांनाखि रायजोफोर दं बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ बावहरदों। बिथां रायजोफ्रा गोदो दुलाराय बर' फरायसा आफादखौ जेरैबायदि मदद होबोदों आरो दिनैबो मदद होबोगासिनो दं। दा बेनि थाखायनो गासै रायजो राजाफोरखौ गिबियाव खुलुमनाय सिबिनाय आरो गाहाम हामलायथि बेखौ बावहरग्रोबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै 82थि बोसोर जाबाय। दा बे हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बर' हारिनि खामानि बर' हारि जौगानायनि थाखाय खामानि मावबोबाय थादों आरो बर' हारि जौगानायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा मेंनाय गैयै हाबाफारि लाबोनानै जोङो सोलोंथाइनि बिथिङाव गेलेनायनि बिथिङाव समाज फोसाबनायनि बिथिङाव आरो गुबुन हाबाफारि लानानै जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै खामानि मावबोबाय थादों। दा बेयावनो रायजो दिनै जों बुंनांगोन गोदो दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जाबोजेननाय समाव आरो जायनि सिगां दुलाराय बर' फरायसा आफाद जोनोम जानायनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोंनि बर' रायजो राजाफोरा अनसायबोदों, मदद होबोदों, आश्रय होबोदों। दा बेनि थाखाय जोङो दिनैसिम नैबे लेभेलसिम जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा मैखोमै खामानि मावबोबाय थानो हादों। दा बे हिसाबैनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो गेलेनायनि बिथिङाव जोङो आन्डार 13 फुटबल बेखौ लानानै जोंनि उन्दै उन्दै जाखांबोबाय थानाय फंबायफोरनि थाखाय मोजां गेलेगिरि फंबायमोनखौ जोङो बासिख'नानै जे मोजां गेलेनायनि मोनसे अनुस्थानफ्राव जों हरनायनि बेबस्था बेखौ खालामदों आरो बेजोंनो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा हारिमु जौगानायनि थाखाय मोजां मेथाइ खनगिरि आरो मोसागिरिनि थाखाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि कनफारेन्सफोर जायो दा बेवहाय जोङो देंखो 1, 2, 3 हाबाफारि लानानै मेथाइ खननायनि बादायलायनाय दा बै मेथाइ खननायनि बादायलायनायनि गेजेरजों जाय फंबाय बिनानावमोनहा मोजां मेथाइ खननो हायो आरो बादायलायनायनि गेजेरजों जाय देरहासार जानो हायो बिथांमोननो मोनसे मिनिमाम माबा मोनसे बान्था होनानै जोङो बर' हारिनि गेजेराव बिथांमोनखौ सिनायथि होनो हायो आरो बिथांमोनहा दिनैसिम जों नुबोनायनि बेलायाव बिथांमोनहा दिनै बर' हारिनि गेजेराव गाव गावनो आथिङाव गावनो गसंनो हानाय मेथाइ खननानै बेबायदि गसंनो हानाय बेबस्थासिम जाहैदों।